त्रिपुरा हास्तेनि जत्त त्रिपुरा सालुक्रकनो आनि हामजागमादै आनि खापांनि हामबायाफारो आं दिनै किसा लाइबो नरबाय कक्सा नाहिनि फाइजाक नेटवर्क प्रॉब्लम नि बागै किसा प्रॉब्लम सर काहामदा दिसुजा जमातिया ये काहामनो प्रिजेस देपर माय हेलो सर जतननो सानजा काहाम तिनी नरबाय किसा लाइबो फेमानि कारण कामसे जे तिनी जोंनुखा फेसबुक लाइव ते गोबांमा ससियेल मीडिया गोबांमा न्यूज चैनल नि बिसिंतै जे तिनी पेली सेकर राजप्रसाद राजबारियो आईएनपीटी ते त्रिपुरा मथा हिनै ताबुक आईएनपीटी ते त्रिपुरा मथा हिनै अलका अलका खलाई ते तंगलाक आबो थानसा उंगै कायसा बदल उंसिनाय आबो नुखा तिनी बुबाग्रा जे प्रेस मीट खलाइमानि आबो नगै बेलायखिनो खाकसांमा मानो जे जों पार्टीनो तरजागियावै दफानो तरजागै तिनी आईएनपीटी नि गोबांमा आदं रक हाइकेबा कुचुक आदंनि बरक रक तिनी प्रेस मीट खलायै जे अमाहायखे थानसा खलायनानि थानसाखै सामं खलायनानि नो याप्रि सेमानि बागै आं खाखायो आं पर्सनली खाखायो आनि मते जों जत त्रिपुरासानो थानसा उंथाय पार्टीनो पुसनो तरजागियावै जों जेकुनु राजनीतिक बदल खलायखांके जतनो जानजानि राजनीतिक बदलनो कुचुक साखातलांनानि मुचुंगो आबो साइमानो हाइपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हाइकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि रायदावो के जों चिनी बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फुनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सि बिसिंगो त्रिपुरा सानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों दिनै थानसाखै सामं खलायलाय मानियाके चिन त्रिपुरा सारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनाय आबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पर्सनली बे आगिनि सिमी राजनीति खलायनाय बरगिया फिया दफानो मोथांथानि त्रिपुरा लेन्नो हामजागै जों याफ्रि सै फाइमानि तिनी आईपीएफटीओ हाबै आईपीएफटी नि खरकसा एमएलए आं आबोनरो जत्त लुकरनो साइमानो फिया जों तामनुकजाखा 2018 वो चंबारियो कप्लायमानि यागुलो 2021 एडिशनि चंबारि उनका लाइथां जाक नरक बेबागनो साइमानो जों अचंमारियो तामनुकजाखा कै फेब्रुवारि 19 तारिखो जों बुबाग्रा त्रिपुरा मथाबाय थानसांगै हायनो हायते इसे थानसां फिया कागलाई फाइमानि कागलाई फाइमानि तांगै कागलाई फाइकिया आबो त्रिपुरानि जत्त लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खलायथुं आईपीएफटी नो जाजागलियानि बागैनो तिनी आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैखा के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबांमा राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल ताबुक बुबाग्रानि याक्तै थानसानि लामाव जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिको आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खलायका
चाइतखा जे जों बबाग्राबाय थानसाखाय मिली बिस चंबारी थांनाय एडिसि चंबारी बादायलायखांके कुनु राजनीतिक बदल बिसिकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खम फियाबा तामनि बागै तिनि आमतैहै हाइखेयै कागलायना नांखा थानसांलाय मालायलि आंके आं वानसुगो आं मने खालायो जे सिनि पोस्ट सिनि पोजिशन न जों तरजाक लायो न तिनि अमतैहाय IPFT नि बरा दुबि हाइकेबा IPFT तिनि तलाव कलायमानि कारण आमनो उंखनाहिनै आं वानसुगो कै जों थानसांथाय थिनांगो आं आशा खालायो जे IPFT नि सिनि कुचुक साकानि कुचुक बेरेमनि जत लिडार्स रकबो वानसुगुं जे जों थानसा बाहायके इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायके फाइमानानि कै तिनि खरकसा वन मेन वन पोस्ट उंथुं ना नांनाय तिनि सिनि त्रिपुरा हास्तियाव जों नुखा ते बुबाग्रा CM नानि हिनै जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा खालायनायनि बागै बो CM पोस्ट रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुगै सोलोंथाय खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबनो फायदि अ जागा पार्टी न पोस्ट न तरजाक यावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो न कयनानि मुजुंगो दाबुबो गोबांमा राजनैतिक न तरजाक लायै जे बिसिगां चंबारि रगो बाहायके गोपलायनानि आमनो सिमि वानसुयावै जिनि त्रिपुरा साद फारकनो लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयन खालाय सिदि बरमगोनां लामप्रा देब बर्मा जयन खालायदि हिमाबाया कारण जों जत्तसे जयन मांनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांनाय आरो कायसा राजनीतिक बदल जयन खालायखांखायनो जत थानसा अंगै थांका आमो हाया जों जत लुकुरकनोसे कयना नांनाय ते कयि दंगो ते थिनांगोबो जों थानसानि लामानो हिमथाय खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुगै दंगो जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहरा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खातिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसुगिया हायनि बागैनो तिनि त्रिपुरालेण्ड न जत हामजागै IPFT बुथ रिलायखा IPFT न क्षमताव तुबुखा कै कयेकजन सान बलं त्रिपुरासा थानसा न केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सि IPFT न दाना मुजुं जागिया नासरि जाग आमति गोबांमा चन्द्रसागरनि नि वानसुकमा थिकनो आव तामिनि सानाय जों बरम मारिलायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियाव फायनानि हिंखाय बरक बननाया बो बरक हामिया बो सिनि पार्टियाव फायके नस्ट्रंनाय आमते हेरा गोबांमा बरकनि मानो फिया आनि वानसुमुंखाय अमहाया आं निजिनो निजि साक-साकनो सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय हिंखायसे बुइनो जों साय मानथुगो साथगो फिया निजि साक-साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक-साक बदलक जागियावै शुधु पावर न हामजागै शुधु पुस्ट न हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानया SK त्रिपुरासा सार नों सिमिनो IPFT आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानथै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै तामो IPFT तामो INPT तामो त्रिपुरा मथा तामो CPM तामो कांग्रेस जत लुकुरकनो सामुं खालाय दं दफानि बागैनो फियाबा
Jani jani lamao mangno samung khlailai tongo thansakai samung khlaimanya amose sobse problem khao muchungma tongna nangnai tini IPF tirokbo keba INP tirokbo keba tipra mothani leaders rokbo TPF ni phanungthung joto lukurok no nayo thansakai tongnani thansakai samung khlainani piaba buku bai simi dialogue bai simi thansa hinma bai ngya जों practically kai phunun nangnai जों आशा खालायो आं personally joto leaders rok no निजी sak sak ni post no tor jagyawi निजी ni position no tor jagyawi जों thansani mario himna nangnai ei जों tini IPFT je babe 28টা সিট ni bising একটা সিট পানো जों pass खालायमानलिया aboni karon amon ongkhana je जों thansani mario yapri sheui a shemani no जों teise phirogui tumani aboni bagui no IPFT ni tini omohai boradubi ongkhana hini wansugo ke faidi जों koinai je tabukbo jora tongko जों besekangni thansani lamao himthani joto lukurok no joto leaders rok no besekango agui faini hini ang wansugo te जेकुनो जागाओ one man one post जैसा कैपेन उंगन नंगो कारण खरकसा बरक न दुई तीनटा पोस्ट तुयै सामुंखलाय दं हांकै सामुंखलाय थानि केबिं मुं फायो हायनि बागै न जों one man one post उंनानि नांगो ते त्रिपुरा हास्तेओ त्रिपुरा सारनो मोथां लांनानि कायसानो लामा आबो त्रिपुरालेन अब बेबाग लुकुरं सायमानो कै त्रिपुरालेन थुं ग्रेटर त्रिपुरालेन थुं abo ekino kok जों besikangni greater mademan greater tiplolen mademan te tiplolen soilen greater tiplolen mademan no te tiplolen greater tiplolen abo ekino kok abo janjani rajnaitik bodol kaisate kaisa no siljawi salai kangke kebangma kokno phainai pia tini kaisa lamao haikebe thansani lamao himui जों judi samung khlailai man kangke जों obossoi chinti pralenno जों karimanan amsikle ang bisas khayo pia alada alada lama himlaiयै election puru jitilaiयै election khlailaiयै janjan neta no choose khaiयै মন্ত্রী চারিনানি एकेबे MLA चारिनानि MDC चारिनानि अमसिमि नाहार मुं दंखा केले सिनिति प्रसारो थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै दंमा हाय थिनांगोबो जों आमते हेकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै IPFT नि जे अवस्था ओंखा आमते थिनांगो ता उंथुं आबनो जों मावान सुनाय हायनि बागै जों बेबागनो जत लिडार्स न थानसा अंगै सामुं खायथाय IPFT नि बुखा tini jotoni khaono tongo lukurokni bagui samung khlainani tini nugui tongo chini takuk EM tabuk khoroknui Rajesh Tripura bai chini takuk Suhel borok jini escort porjonto yakari a escort ni je rang rok phaimani a rang bai kami amsayo tui manungya lama hami amrok chini borok subajak thungni borok je escort yapok yakar marugno जों abrokno grand salute ma khlayo leaders sengkai जों ama hainung na nangnai Suhel bini puila MDC ni je bata manmani abono bini amsaini lukurokno bo kuri borokno subasu khlayo arang bai ke leaders sengkai amti he leaders जों ma khainai buino leaders maneno buino bahaikai ang subaiman buino subanani jaga bo jaga amo hairutuk tongnai rokno chini asol leaders ni wansukna nangnai ke amono जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखांके जेसेबानो registered recognized राजनैतिक बदल हिनिपान तंगै तंथुं हायफानो जों थानसानि मारियो एकेबा थानसांगि सामुं खालायमाय आंखाय जों ताबुक IPFT नि गोबांमा नेतारकनो बुइ गोबांमा कक सावि दङ जे ताबुक गणमुक्ति परिषदनि नेतारक हायङै थांका
kok saragya Tipraleni kok Bidansabha saragya kok rok kobangma sini Tiprani Tiprasarok sawi tongo ke akok to joto kubuya karon chung Tipraleni kok Bidansabha sawi tongo haipan nok saimana Bidansabha 60 jonani MLA ni bising matro 8 jona MLA se Tipralen hamjaknai ke जों koinai tabuk je MDC ingjak sini 18 jona थानसानि मारियाव हिमै बुबाग्रानि लामायाव हिमै जे MDC 18 जना बरक पुइला सेसना ग्रेटर त्रिपुरालेण्डनि जे बिल न पास खायै बरक रहनाय बरनो जों हामबाय मायाफारनाय वेलकाम माख्लायनाय जे बरनो सापर्ट माख्लायनाय कारण अ त्रिपुरालेण्डनि जे लामा पाइथाक आन्दोलन उमबायनो सिन त्रिपुरासामा थांजागनाय निचों वानसुगै दंखांखाय जों केबो राजनीतिक न तरजागियावै द कुबुइ द फानि कुबुइ सामुङो से जों कुबुइ सामुङो जों यापरि मा सेलायनाय जों जरानि समयाव न जराव न जों जेकुनु जरा गाहामाव जों यापरि मा सेलायनाय सामुं गाहामनि बागै अबनो कयमुं दंनाय जे जों दाबु पार्टी न तरजागियावै बोसोगांनि सामुङो जों मा फायनाय बे गोबां मालुकुराव खानो दाबु टेक्स खायदोङो सेमसन देबबर्मा तिप्राजुग रग वानसा बाय काइजाक नायरक ST सर्टिफिकेट न स्टप खायनायनि बिजन दा सेमसन नों जे सामानि प्रोविजन करिफानो जों आमो सिनि खाव वानसुक मानि जों खाव मुचुक मानि आककनो जों साखा दिनै एडिसिओ जे MDC थांनाय बरकबो आबनो साजाक आं निजेबो 2019 पुइला एसेम्बलिफोरावनो आकक रगनो तिसामानि गे एडिसिओ जे 100% रुस्टार रग दंबाय मानि आबो रगनो बेबाकनो जों नरना नांनाय कारण एडिसिओ सिनि तिप्रासा दाबो 85% नि एबा बरक दंगै दङ गे जों केप्लें दे बर्मा बुबाग्रा दा नरक बाय थानसा उंगुइ और IPFT दा बुबाग्रा बाय थानसा नांसिन किसा सार abo केप्लें दे बर्मा अमहाया बुबाग्रा दा थानसा माने जतन थानसा अ जागा नों बुबाग्रानि दल दे थानसांनाय IPFT ओ दे थानसांनाय abo जों साक साक तरजागलाय दंखायंब्ला जों बबैबो खाबाय हामजाक मानि दंखांखाय तिप्रासार न फियगनानै मुसुङो हंखाय जों जतन जों ईश्वरनि बेसेगां जों नुवायै जों सावमाखायनाय बख्रक नुवायै सावमाखायनाय बेसेगांनि जराव जों आबो नायलायनाय दैथिनि लिडार्स कुसुक साकानि लिडार्स रगनबो जों कयनाय आं पार्सनेलबो कयनाय जे थानसानि मारिबो हिमनानि बागै गै दाबुक साइमान नरक जतन कोरोना भाइरास एके COVID-19 नि बागै बेलायखायनो सेकेन्ड देव फाइ दङ जतन नग गाहाम फोरोंखाय दंबायदि ते नगनि हुटिलाय दंदि दाबुक नाइट कर्फ्यू सोलिबाय दङ के जेप्लिन जेकी दे बर्मा सर नोंखे गुसु ग्रेटर त्रिपुरालेण्ड न चाजाकनि ओपिनियन किसा साबि आं ग्रेटर त्रिपुरालेण्ड जतन चाजागो तिप्रासा मोथांजागनाय तिप्रा थिनांगो तिप्रासा मोथांजागनाय सामुं के आं जेसानपन सापर्ट लायो ते चाजागो रेस्पेक्टेड तुकुरदन कलय सर प्लीज ट्राई टू अंडरस्टैंड सिनि मुं सामुं गाहाम बेलायनो सिनि दाबु COVID-19 चलै दंफ्रु केबो मार्क्स थुइयावै नगनि रक केबो ता नखलायदि गोबांमा गेदारिं कतर प्रग्राम रग थांयै दं मुंखांखाय जावो कारण बरक थुयै दङ हायनि बागैसे नरगतन न कयनानि मुसुंगो बाक्सा गोबांमा हस्पिटाल रग एडमिशन नंजाक जै मानसाक जत लोक रगनो न जै मानसाक जों सुबाना नांलायनाय जों मन्त्रि इंखा MLA इंखा MDC इंखा हिमा बाय एकेबे EM बायखा हिमा बाय सिनि जोंनाव आसुगै दंखांखाय सालायगलाक जेबाबे सामुं दाबु कताल सिनि सिक्लार
jara ketal EM CEM nairo borok bo samung khai tongo जों borok no appreciate khlainani nango je kubui samung khlai tong thani je sanpano jotono kubui khabai जों borokni bagui ishorno जों prayer ma khainai bongni umor logui tonani bagui karon borok tongkhangkaino samung kubui khaika hangkaino जों tipras dofarok जों thangjaknai salsa abo nini ani yak phologui samung khlaima baino o samung rok khlaijaknai ge paithago abono koinai joto lukurokno kaham kwrwng tongbaidi jotono safe khai tongbaidi nijini nokni joto borokrokno safe khai tongnan bagui mask thopnani hand sanitizer bai tei yagrok sunani amo haikeno जों o bemarni hoite जों mak katilainai ke ani life nai tongnai joto lukurokno ani khaksangma tei hambai tei yafarai ang ani life khaimani mathak sinai जों waisa amo haikai life roko phai kok salaibo kebo haino nangmungya jora pairiawi जों nangkukma jagao se samung khaina nango suggest deborma sikya thur hini suggest deborma no bang koinai जों samung kaham khlainani nangnai besekang yaprisena nangnai thur hinui nangano borom rikha abo dini bepar nang hoito ano personally nangano sajak yafa nangui mano abo nangano sajak yangkai to ang hini tam khlainai ba kun khlaina kri tobo koinai nin ano yafa no nang buino ti kubuni borok no joloi tongbo nang amo haiki social media rogo amo haiki kok sakang ke buni dofani borok rok munuyo abo munui jaknai oke asung situng jotono no ang hambai yafaro tei hinango जों teisa kok safinai jeri debo jotono hambai good night.